गोथार रबिबारनि गाहाम हामलायथि बयनोबो हरबाय लोगोफोर दिनै जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों स' आं थांनायनि उनावहाय नोंथांमोननो देखायगोन जों माहाय फैदों आरो मानो फैदों आं गासैखौबो जेब्ला जायगाखौ मोनहैगोन अब्ला देखायगोन बिदिब्ला जोङो आवगायदों लोगोफोर दायो आङो मोनफैबाय आं जि फैनो नागिरदों बेनो जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पटआव जोंनि मोनसे एनुवेल कनफारेन्स युथ कनफारेन्स जादों 66 एनुवेल कनफारेन्स दा आं बेयाव फैदों आरो मोनफैबाय दा फैनानै आङो दिनै देखायगोन नैबे जाबाय गेट बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां लाइमोनफोर फैनानै बाहागो लाफैदों आरो दिनैहाय गोबां फोथायारिफ्रा फैनानै बेयाव बाहागो पार्टिसिपेट खालामनायखौ जों नुनो मोनो स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोन देखायगोन जोङो बेयाव बेसेबांनाखि मानसि गेदेर जादों बेसेबां जथुमदों गासैखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोन दै होदों आरोना हाद्रि जानायखौ जाबाय जोङो बे समाव एसे ओंखाम जानोसै ओंखाम जानो थाखाय नै बहाय नै बे रिसेपसनाव दङ नोंथांमोना फैनानै जानो हागोन बे रिसेपसनखौ लानानै ओंखामखौलाय जाहैनायसै हरदो दे उदै हनो दे जोङो एसे जाखावहैनोसै आरोना नैबे उखैनो हालाय मोनो आंबो उखैबाय दा जाहैनोसै जाखायनि उनाव जोंनि जे सार्भिस सानजौफुनि सार्भिस बेवहाय प्रेसिडेन्ट वर्शिपनिफ्राय लानानै जोबनायसिम आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आंनि भिडिअनि गेजेरजों बेनिफ्राय जाफैनांगौ ओरै आजावना लायबाय लाइन थानाय हनै बे जि लाइन थादों बे लाइन थानायावहाय ओंखाम मोनजायो आरोखि ना बेनिफ्राय आं लानानै फैबाय बेवहाय दायो जोंबो जानायसै ओरैबायदि मोजां जाखानायसै दालिबो लाबोबाय लाब्रा लाबाय खनसेनो ज' खिन्थु बानलु संख्रि लाबोनो रोङाखिसै आरोना माने एसे मोजांबो मोनो जायगाखौ माने बार खोलो खोलो नांदों ओमफ्रायो बैग्रि बिफां सिङावहाय दायो जोङो सुरु खालामनोसै जानायनि दायो जोङो ओंखाम जाखांबाय नै आखाइ सुगासिनो दं लोगोफ्रा आखाइ सुगासिनो जों थांनोसै प्रेसिडेन्ट वर्शिपनिफ्राय लानानै जोबनायसिम आङो हागौमानि गुसुं गुसुं आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन लोगोफोर बे समाव सार्भिसा जाबाय सार्भिस जानानै आङो थाबायनानै सिगाङाव थांगासिनो दङ गेटआ बेनो नै बे गेट बेनिफ्राय सिगाङावहाय जागासिनो वर्शिपआ स' आङो हाबहैनो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैखौबो आङो दा फिनाल सिङाव फैबाय नै जोङो जे सानजौफुनि सार्भिस प्रेसिडेन्ट वर्शिप बे जागासिनो दङ जिरायबाय बेनिफ्राय आङो हागौमानि नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन
Paling khalis malam itu dong, nah. Beni unawnai message asigan, mana promo जागासिनो दङ. आंनि भिडिअ गेजेरजों नोंथांमोना नुबाय थाबाय. Service semua jopai, semua sanjung service kayaknya unaw juga isi res lakangnai unawhai isi mense competition song competition nungo, jambiau naik baugan, bini prai, jangan bidai lagan. Jadi kita mana angin video ni kita jadi nengtamu dari ni zip from, besanjung from angin aku mencari. Service बेबायदिनो जोब्बाय आङो जाजानायबा जोबजासे बाहा जादों आरो गासैखौबो नोंथांमोननो देखायबाय बे समाव आङो थांनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुनाय माबायदि मोनो मोजां मोजां लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबो बाय नेक्स्ट